सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय रायजोफोर जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन थ' इन्टारेस्टिं आपडेट लेटेस्ट आपडेट जोंनियाव सावरायगासिनो बे सुबुं सानखोखौ लानानैहाय थ' जोङो दा अनलाइन जाबाय थानायखौ नुनो मोन्दों सेन्सास अफ इन्डिया 2027 दा जोङो बेखौ थाबैनो साबमिट खालामदो जोंहा 2 तारिखनिफ्राय 16 तारिखनि भितोराव बियो जोबनो थांगोन आरो मामायाबो मालाय अलरेडिनो साबमिट खालामखाबाय दा जोंबो साबमिट खालामदो आरो बेवहाय बेबायदि एथबां माने बायदिसिना माने बेबायदि माबा गैया आरोना कुइसनफोरा माने इजि एकदम इजि कुइसन गोजा गासिबो लेट्रिन बाथरुम बायदिसिना न' माबा माबि बेफोरखौ सोङो आरोना ओमफ्राय आरो बेसेबां पार्सेन्ट दं न'आवहाय बेनो आरो बेखौ होदो आरो साबमिट खालामदो अनलाइन जागासिनो दा बिराद बरिया थाबैनो बयबो खालामनानै लादो आंबो अलरेडि साबमिट खालामखाबाय नाथाय मोनसे बाथ्राया बे जोंहा धोरोमखौ नेक्स्ट टाइमावसो होनांगोन जायना जि धोरोम ना थ' बाथौइज्म बा बाथौइज्म ख्रिस्टियानिटि बा ख्रिस्टियानिटि हिन्दु बा हिन्दु दा नैबेयाव जोङो दा बेखौ होथ'नो नाङा आरोना थ' नेक्स्ट 2027 आवसो जोङो होनांगोन दा आङो एसे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोननो लागायनानै होनि आरो बिनिफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेसेयावनो फोजोबगोन आरोना गोजोन्थों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन बाय इयार 2027 आराम्भ जाबाय लोगोफोर आरो नोंथांमोना बयबो खालामखाबाय जानांगौ निस्सय थ' आंबो दा बे सेन्सासखौ कमप्लिट खालामगासिनो नै बेबायदिनो आङो फिलआप खालामबाय आरो फिलआप खालामनायनि उनाव दा आङो बेखौ फाइनाल साबमिट होनो थांनोसै आरोना थ' बयबो खालामनानै लादो दा सेन्सासनि थाखाय बिराद दावराव जागासिनो दङ नै बियो फाइनाल नङा जोङो मिथिनो मोन्दों आरोबाव 2027 आव थ' जोंहा बेवहाय जोङो धोरोमखौ एबाराव होनांगोन ना थ' जोङो दा जास्ट नैबे माने सेन्सासावहाय जोङो मोननो हादों खालि बिदिनो बेबायदि गार्जेन नेम आरो बिनिफ्राय जोङो बेवहाय बायदिसिना लेट्रिन बाथरुम न' खैथा रुम दं बायदिसिना जोङो बेखौ दा बेवहाय सेन्सासाव सोदो आरो बिनिफ्राय बेखौहाय जोङो गावनि कास्टखौ बेवहाय होदो SC ST जि जायोना थ' खालामगासिनो गोबांफोरानो खालामजोबखाबाय जानांगौ दा 16 तारिखसिम थागोन जोंहा आराम्भ जाबाय 16 आगस्टआव बियो जोबगोन दा जोङो बेखौ थाबैनो बयबो खालामनानै लादो अनलाइनावनो आराम जागासिनो आरोना थ' आंबो दा बेखौ फाइनाल साबमिट होनो थांगासिनो अलरेडि फिलआप खालामबाय नै थ' जोङो दा बेखौ सेभेज द्राफ्टआवबो लाखिनो हायो बिनिफ्राय जोङो एसे चेक खालामनानै नायनो हायो मायावबाफोर गोरोन्थिफोर दङब्लाना थ' बेबायदिनो नोंथांमोनाबो थाबैनो खालामनानै लादो आरो